इउपिपिएलआवहाय आङो सोलायनानै आङो एसेबाबो आरो अरुनदय मोनबाय आरो लोगोसे आङो बेमारनिबो मोनदों। इउपिपिएलआव आं एसेबाबो दासो आङो बरलायनानै एसेबाबो आं गोजोननायखौ मोनदों। आं अरुनदयबो मोनबाय आरो आं न'बो मोनदों। प्रमद बर'आनो जय जाथों, बेनो जोबजासे थानांगौ जोंनावहाय। इउपिपिएलआव आं एसेबाबो दासो आङो बरलायनानै एसेबाबो आं गोजोननायखौ मोनदों। आं अरुनदयबो मोनबाय आरो आं न'बो मोनदों। ओमफ्राय दा प्रमद बर' सारनि अननायाव जों एसेबाबो गोजोननायखौ मोनबाय आरो न' मोनबाय। ओमफ्राय आं एसेबाबो दा आङो प्रत्येक मासावनो आङो 10-12 थांबाथाय आं अरुनदय मोनो। मोनाखै, जेबो मोनाखै आं एसेबाबो आङो। आरो आङो बिपिएफनि आमोलाव खमावबो 17 बोसोर जालांबाय। आं एसेबाबो आं जेबो साथा गंसे मोनाखै, आं जेबो मोनाखै। आङो एसेबाबो आङो बे नांगाल पार्टिनि माबायाव थानानै आं जेबो मोनखायाखै। नैबे इउपिपिएल पार्टियानो जेब्लाबो गोजोनै थाबाय थाथों, आंनो बेखौनो जेब्लाबो नांगौ। प्रमद बर' सारनि अननायाव बेनो जाबाय थाथों आरो गोजोनैनो साराबो गोजोनैनो थाबाय थाथों सारा। जोंनि प्रमद बर' सार अननायावहाय जोंहा मोनजोब्बाय, न' मोनबाय, अरुनदय मोनबाय। दा जों 17 बोसोर जाना थांबाय आरो आं बेमारबो मोनबाय। बेमारनि थाखायबो आङो प्रमद बर' आंनो हरबाय प्रमद बर' सारा। दा आङो जिनिसा 17 बोसोर जाना थांनायाव आं जेबो मोनथाय मोनाखै। दा आङो प्रमद बर' सार थानायावहाय आङो मोनबाय आरोखि। आंनि हिन्जावाबो मोनबाय, अरुनदयबो मोनबाय आरो न'बो मोनबाय। दा इसोरनि अननायावहाय प्रमद बर'आनो जय जाथों, बेनो जोबजासे थानांगौ जोंनावहाय। आङो आगोलहाय जे बिपिएफआव थानाय समावहाय एसे एनै बायदिसिना खुन्दुं माबा माबि सफैबाबो जोङो दोनखोमा जायोमोन। बिदिनो गावसिनि जा पार्टियाव थानाय मानसिफोर नाम खारि खारि हरखोमायो, जेला रां खांनानै जोबो होमबासो जों मोनथियोमोन। दा नै बे समावहाय आङो इउपिपिएलआवहाय आङो सोलायनानै आङो एसेबाबो आरो अरुनदय मोनबाय आरो लोगोसे आङो बेमारनिबो मोनदों। बे अरुनदयाथ' मोनबाय थाखायो आरो आङो एमजिरेगानिफ्राय एसे मोनदों आरो दा बे इउपिपिएलआव थानानै। बिनि थाखायनो आङो प्रमद सारनिसिम आङो रोजा रोजा साबायखर आरो मोजाङैनो जेसेदिन प्रमद सारा बेबायदिनो दैदेनलांबाय थागोन, एसेदिन जोङो मोजाङैनो जों जाहाथे बेबायदिनो एसे एनै आसनिखौ जों मोनलांबाय थायो आरो बे प्रमद सारनिसिम आङो खुलुमनाय जासिहरबाय। दा जे बे इउपिपिएल दोलोआवहाय जे प्रमद सारा दैदेनगासिनो दङ, बे इउपिपिएल पार्टियानो बा मोनसेयानो थालांबाय थाथों, जै जालांबाय थाथों